Mana mana lo, dublon dublon thay nang rồi. Alo jwbhang nào ra nè. Hạt hầm lên đi rồi na. Kết thúc rồi guys. Photoshoot lani ra मोननैसो. Hello friends, kulumbai नोंथांमोन बयखौबो मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनैबो फुंजानि आं ब्लग स्टार्ट खालामनो सानलायबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो माने मा होनो आङो दासोल' सिखारदों आरोना ओमफ्रायहाय आं सिखारिनि सिगांनो आलासि फैगौ जोंहा मोनफैसिगोन 10 मिनिटसोनि उनाव माने ओरैबायदि फुङाव फैबाय बिसोरो आङो दासोल' सिखारदों आरोना मोखांबो सुबाखै ओमफ्राय मोखां सुग्रोनानै लानोसै बिसोर फैबाथाय देखायगोन आङो नोंथांमोननो ओमफ्रायहाय मानि थाखाय लेंहरदों आं भिडिअनि गेजेराव खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना अब्लानो मिथिगोन स' थोदो बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ जागायलायनोसै चलो ओमफ्राय आङो दासो मोखां सुखांबाय आरोना ओमफ्राय साहाबो लोंखांबाय आं साहा लोंनाय देखायबाय थायासै माने ब्लगा गोलावद्राय जागोन ओमफ्राय आं दा ना सायग्रोना लानोसै आइमोना ना हमखांबायानो फुख्रियावहाय ओंखामबो संखांबावबायसो आं ओमफ्राय आं दा ना सायग्रोनानै लानोसै ओमफ्राय ना सायखांबाथाय लोगो मोनफिनलायसिगोन आरोना हे मानो सुवासै दे नाखौ मानो सुयो सुनांगौमोन ना ओमफ्राय आं नाखौ सायखांबाय नै गाइस एसेल'थार मोनदों ना सारग्राफ्रानो ओमफ्राय नैबे जाहैबाय खर' जुबु अबाव थांदों नों बाजारलायनानै थाथो बहा थांदों नों मा जायो नों अबाव थांदों उन्दुलांफ्लासो दायो नोंसोर फैनायाव होनो आब' गोलावजों आब' गोजौजों मा जादों इमान माराम्रा मानसि ओमफ्राय खारसिगोन बिसोरो खारसिगोन थफ्ला थफ्लि गाजाद्रायहाय मानसिया नायनोल' आथुर जाखायो बोरैबा बाय बाय जुबु टाटा आं गाबसिगोन ना हारसिं दा संनाय खावनाय आंनि बारि दा हारसिंनो नायफ्रामबाय थादों ओमफ्राय आं दा आयै हाबाब सारायनि अबस्थाया नै गोसोम जागुलायबाय आंनि ना एवनाया ओमफ्राय ओमफ्रायहाय नै गैथारा दिनै नायानो नाखौ एवफ्रामनानै लाखांबाय आरोना ओमफ्राय आङो मैथा खाहैनोसै माने एखे एवफ्रामना दोनखांबाय नैखौ मैथाजों थुग्लिगोन आरोना दायो आं मैथा खाग्रोना लानोसै ओमफ्राय मैथायानो थंसेल' आरोना ओमफ्राय राजुब्बाय माबायदि जागोनथाय मिथिला मैथा फिथाइनि बिगुरखौसो खानांसिगोन खोमा आङो मैथा बिलाइयाबो गोरा जाखाजोब्बाय बे नायनि र' खाजागोन ना खाजाया आयौ सान्दुङा आयौ बे थंसेल'थार नायनायनिसै दुन्दियाबो नै गैला सेस जाजोब्बाय बिलाइखौ खानोसै एसे आथिं अन्थाइ गाफ्लांबाय थ' गाइस आङो गोरलै गोरलामनै खाना लाबोबाय आरोना गदाय गफाय थंसेल' दंमोन बेखौनो ओमफ्राय आं दा सिंस्र' खाजोब्बाय बिलाइखौ ओमफ्राय फिथाइजों थाराल'सै दा बिफाङावनो जाद जादसै ओमफ्राय आङो फुंनि ओंखाम इसे जाना लाग्रोसै फोथाराव हरखांबाय आङो ना ओंख्रि संनानै ओमफ्राय जाखांनानै खामानि हारि संग्रोनोसै आङो नङाबाथाय लेट जाबाय थायोना सबावनो भिडिअ खालामबाय थाबाथाय ओमफ्राय आं जाखांनानै संखांबाथाय नोंथांमोनजों देखायसिगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थादे जोबजासिम स' गाइस दायो आङो ओमफ्रायहाय संखांजोब्बाय आरोना दुगैखांबायबो ओमफ्रायहाय बिसोरो साहा लोङोनो फोथाराव थांग्रा माखाया ओमफ्राय दायो साहा लाना थांनोसै ओमफ्राय आं फुदुंबाय दङ आरोना ओमफ्राय भाजा माखाखौ सब आं फ्रिजआव सोजोबना दोनलांनांगोन नङाब्ला ओरैबायदि मावजि इसोर गाइस आं संखांजोब्बाय आरोना बेयावहाय दङ अमा बेदरजों लाइ ओमफ्रायो
बेखौ आङो नाम मेनसन खालामथ'ला नोंथांमोना हायोबाथाय गेस्ट खालाम दे मा बुस्थु मा बेदर ओमफ्रायहाय नैबेयाव दोङो मैथाजों ना खर' थुग्लिनाय आरोना बेयो ओमफ्राय नैबेयावहाय दङो मैद्रुजों ना सारायनि अबस्थाखौ दानाय दे माने ना बुरजा एवफ्रामबा आंजों बिब्दिनो जाजोबो अर सालाय नांनानै बेफोरखौ सब फ्रिजाव सोजोबना दोनलांसै गाइस ओमफ्राय गाइस नामा ओमफ्राय आं दायो फोथाराव मोनफैबाय आरोना हे सायानो गोलैलायबाय साहा गोलैनायनिफ्राय जाबाय आं लोङा दे आंहा फाजाखौल' जागोन है ओमफ्राय आङो दा फोथाराव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बेसर सारगासिनो बेसर सारग्रायाबो स्पेसियेलथार आरोना दा खोन्थागोन आं नोंसोरनो इयावनो फै इथिंनो फै द' आइ खानाय मालाय खामथाबजोब्बाय सं पार्टि जाखाबाय जोंना जानुवारिनि सिगां निउ इयारनि पार्टिया निउ इयार माने डिसेम्बर लास्टनि जाखानोसै जों बरिया मा dia lo crede Pedro gerak sare ayo komi utane Gawe deh selulu tongsalu demi wong ni lapte sing Lalu mana lo? Dublon dua Thai nang ada. Ya. माथो मावहैगोन दालाय हराव थांनानै kenaya burkhat kalau usah Ya biar nih biar lah. dengan ओमफ्राय इ जाहैबाय माबा मा होनो मैथा Bye bye. belar sate man mar ब्लार मानो ब्लार ग्लासाव थुना हो Lihat nih. Ini ya. Asun. जोंनिया पार्टि जागासिनो गाइस लास्ट डिसेम्बरनि जाखाबाय जानुवारिनिया देनां उनाव बेलेग जालायगोन आरोना जाग्राफोरा Ya menjadi salah main. Zakarlah nih jauh. Oh. Ini tadi siapa sebagai? अमा बेदरजों लाइ Sebagai bejana. Siapa pun ada. लाइ बेला बासो सेरसेया Siapa pun lain tanggung nih. Itu tak pun nih. आलु जोब्बाय आंनाव जाना हाथायाव हाबगुलायनाय जाबायना गोथाव जाबाय गाइस फट'शुट लानि र' मोननैसो इमान सानसे फोथाराव थाना दासो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय आङो ओंखाम जानायखौनो खेबनो बावलायलांबाय इसोरखौ स्लिम स्लिम जाजोबथारबाय हेलौ गुसु गुसु जानांबाय नोंथ' मोनसे मावाखै ओरैनो थाहैफाबाय थादो बा ओइ सेरखौ लाबोथिं आया जोङो माइ सौनो लांबाबोसो माख'आ होमबासो बिसोर थांबा फायाखै माख'आ जों थांबासो नोंसोरखौसो मा खस्थ' होखानाय जाबाय बेयो माबा माइ माबा मख' लांफाखादों बे खाथियावनो होखादोंमोन दाखालि थाइसेल' लाबोनानै जाहोबाय बेखौनो नागिरफिनबाय थादो
दुल्हन बना बे थांसिगोन नै गाखोनांगोन थांद' होखारबाय दे थांबाय So guys माने आइमोन फैदोंमोन आरोना ओमफ्राय बेसरफोरनो फैदोंमोन आबाया ओमफ्राय दायो बेसरखौ ओंखाम हरि जाहोखांनानै थांफिनबाय आरोना आबाया माने गाबोन बिस्रा बाथौ दुमगोननो ओंखायनो आथुर जालांबाय नङाब्ला हर थागौमोन आरोना गोजान नालाय फुङाव थांबाबो मोनहैस्लाबाना फुङाव अखानायै खामानि दोङो नालाय बेखायनो हर थायासै दिनै थांबाय ओमफ्राय आंबो दिनैनि ब्लगखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर फुङाव ओंखाम इसे जानायानो उखैफिनबाय आङो ओंखाम जाग्रोनानै लानोसै ओमफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोन बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'लायबाय आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिननो नाजालायनोसै आरोना